आर'नाइ रादाबनि नायगिरि नोंथांमोनखौ बरायना लाग्रोबाय। नैबे समाव दंफैयो आङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलापथार दख'रा। बे सिलापथार दख'रानिनो एबसु अफिसनि लांगोनायाव आं दंफैयो। दा दिनै बे सिलापथार दख'रानिनो सिङाव थानाय बिजयपुर गामिनि बिथां सन्जिब बसुमतारी बिथाङा बड'लेण्ड आइडल सिजन 1आव कम्पिटिसनाव बादायलायनानै देरहासार जानो हादों। दा बिथांजों दान्दिसे मोगा मोगि लानो सानदों आरो बिथांनि दख'रानि सिलापथार दख'रानि सिङाव थानाय मानगोनां नेहाथारि एबसुनि बिथांजोंबो दान्दिसे मोगा मोगि लानो सानदों। नोंथांमोना नायलांबाय था। गोजोन्थों। नोंथांनि मुंखौ एड्रेसखौ होनो खोन्थाग्रोबाय। आंनि मुङा सन्जिब बसुमतारी आरो आङो धेमाजि डिस्ट्रिक्ट सिलापथारनि। नोंथाङा बड'लेण्ड आइडल सिजन 1आव मेथाइ खननानै देरहासार जानो हादों। रिजाल्टआ दिनै मोनबाय। बे रिजाल्ट मोननायनि सायाव नोंहा माबायदि गोजोननाय दङ? आङो जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै। मानो बुंबा बयबो आंखौ सापर्ट खालामदों फार्स्टनिफ्राय लानानै लास्टसिम। दा बेनो बयखौबो आंनि गोसो गोरबोजों आङो साबायखर जासिहरनाय जाबाय। नोंथाङा इयुनाव मा जानो सानो? उनाव आङो बे मेथाइ खननायजों लोगोसे आङो मोजां खामानि मावलांगोन। जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टआव मेथाइ खननायफोरखौ आङो आपग्रेड खालामगोन। आरो इयुनफ्राव नोंहा सिंगार जानायनि माबा मोनसे थांखि दं नामा? थांखिथ' दङ, सिगांनिफ्रायनो दङ। दा थांखिखौ आङो पुरा खालामनो थाखाय नाजागोन। दा बिदिनो आङो दा नाजाबाय थागोन आरो। नोंथाङा जिहेथु दिनैनि जा रिजाल्ट होनाया बेयाव उइनार थांबाय। बेबायदिनो गुबुन गुबुन कम्पिटिसन जाबाय थायो सिंगिंनि। बे सिंगिं कम्पिटिसनफ्राव नोंथाङा बाहागो लाबाय थागोन नामा? आङो बाहागो लाबाय थागोन आङो। आरो दा आरोबाव मा बुङो, जोंनि बड'लेण्ड सिंगिं सुपारस्टारावबो आङो दा बाहागो लागनो सानदों। दा बेयाव आङो उदालगुरियाव अडिसनखौ होगोन आङो। फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि उन्दै उन्दै जाखांबोनाय लाइमोनफोरनो माबायदि मेसेज होनो सानो नोङो? आङो बयखौबो मोनसे बाथ्रा बुंनो सानदों कि लाइफआव जि थांखि लादों बेखौ गोसो गोरबोजों गावनि एक्सपिरियेन्सजों बेखौ नाजाबाय थानांगौ। आरो ओरैनोथ' गावनि गोसोनिल' खोनानांगौ बाथ्राफोरखौ। लोगोफोर जायबो सोरबा मोजां सोरबा गाज्रि बाथ्रा बुङो बेफोरखौ केयार खालामनाङा आरो। बेनिफ्राय बेनो नाजाबाय थानांगौ, नाजानायखौ गारनो नाङा। नाजानाय थायोबा जाफुंसारनो हायो। औ। धेमाजि जिल्लानि सिलापथार आन्चलिकनि सिङाव थानाय सन्जिब बसुमतारी बिथाङा बड'लेण्ड आइडल सिजन 1आव बिटिसिनि बाहेरायाव थानानैबाबो जोंनि धेमाजि जिल्ला सिलापथार दख'रानि जानानै बिथाङा बड'लेण्ड आइडल सिजन 1आव सेथि मासिखौ आवग्रिनो हादों। आवग्रिनो हानाय बिथाङा देरहासार जानो हाबाय। रिजाल्टआबो दिनै मोनबाय। बिनि सायाव माबायदि गोजोननाय दं आरो बिथांखौ माबायदि गोजोननाय फोरमायनो? गिबियावनो आर'नाइ रादाबखौ बरायग्रोबाय। लोगोसे रायजो राजा गासैनिसिमबो इंराजि 2021 मायथाइ मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। दा आउट अफ बिटिआर जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलापथार दख'रानिफ्राय सन्जिब बसुमतारी फंबाया बड'लेण्ड आइडल बे बड'लेण्ड आइडलाव सेथि मासिखौ आवग्रिनो हादों। जोंहा बेवहाय गोबां गोग्गानाय दङ। दा बिथाङा बे जिथुनाखि बे बादायलायनाय मेथाइ खननाय बादायलायनायाव सेथि मासिखौ आवग्रिनो हादों। बेखायनो जोङो सिलापथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांखौ जोङो बरायो। आरो बिथाङा बिदिनो जोंनि बे दख'रानि बा बे हालामनि जोंनि
जिहेथुनाखि दा मेथाइ खननाय बा बायदिसिना हारिमुखौ फोथांना लाखिनायाव बा मोजांनो दैदेनलांगोन होननानै जोङो आसा खालामनो हायो आरो। दा जाखांफुनाय लाइमोनफोर जिखुनाखि सोरबा मेथाइ खननाय सोरबा मोसानाय जोंनि दख'रायाव गोबां दङ बिथांमोननो माबायदि थुलुंगा होनो सानो? बे जाहैबाय जोंनि बेफोरखौ नुनानैनो जोंनि जिहेथुनाखि दा जाखांबोनाय सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरा बेजों जौगागोन होननानै जोङो सानो आरो। दा बेखिनियावनो दा बड'लेण्ड आइडल सिजन 1 बेफोरबायदिनो गोबां कम्पिटिसन जाबाय थायो। बैफोरबायदियाव जोंनि सिलापथार ओनसोलनिफ्रायबो बाहागो लानांगौ होननानै सानो नामा? सानो, मानो साना जानो। बेखौ गासैबो बिदि कम्पिटिसनफोराव लाबासो जोङो बर' हारिमुखौ जोङो फोथांना लाखिनो हागोन। रोंगौथिखौ न'आव दोनालासिनो पार्टिसिपेट खालामनानै देखायनो नाजानांगौ बेखौ सानो। औ। बेखिनियावनो जाखांफुनाय माखासे लाइमोनफोरा माखासे ओरैनो बेखाराव थायो माने गेम बायदिसिना गेलेनानै जाहाथे गावनि फरायनांगौ गावनि मावनांगौ माबा मोनसे सिखायना लानांगौ बैफोरबायदि खामानिखौ नेवसिनानै माखासे बेखार ओरैनो बेरायनानै अबेबा गेम गेलेनानै बेखार थांनाय लाइमोनफोरनो मा मेसेज होनो सानो दिनैनि बे रादाबनि गेजेरजों? दिनैनि बे रादाबनि गेजेरजों आं बेखौनो माने बेबायदि दा ओरैनो गेम गेलेनाय मा गेलेनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ आं बेखौनो जोंनिफ्राय मेसेज होनो लुबैदों जे बिथांमोना बेफोरबायदिनो जेरै जोंना बिजयपुर गामिनिफ्राय देग्लाय जोङो गिबि खेबनि थाखाय जोङो बड'लेण्ड आइडलाव सेथि मासियाव आवगायनो हानाय बिथांखौ नुनानै जोङो सोलोंनो गोनां दङ आरो बिथांनाव जोङो बिथाङानो जोंनि दा लामा दिन्थिगिरि हिसाबै बिथांनिफ्राय जों सोलोंनांगौ आरो।